जोंथ' बोसोरसेल' जानाय सरकार जे बिथांमोना बे गादिखौ गारनो हागोन ना हाया बेखौसो जों सोंग्रोनांगोन। बिथांमोना सानसे समाव ओरै सेपारेटिस्ट बिथांमोना मामोन जे बड'लेण्ड मोनाब्लानो जों जिरायहांग्रामोन। दिनै बिथांमोना पावाराव फैबाय बे इस्युखौ लानानैनो। दिनै नाथाय जोंनि साखाथियाव थानाय अर्थात त्रिपुरासाफोर बिथांमोना जावरिखांदों सेपारेट स्टेट नांगौ होननानै। मानो होनबा बिथांमोना दिनै बुजिनो हमदों जे बिथांमोना जुदि बेंगलिनि आन्दाराव थायोबा बिथांमोना सेफ नङा। बिथांमोननि हा हु गाननाय जोमनाय गासिबो दिनै साग्लोबजोबनो थांगासिनो दं। आरो लोगोसे मा बेहायबो एखे कन्डिसन बिजेपि गभर्नमेन्ट दं। दिनै बिथांमोना गिनाय फैदों। मानो गिनाय फैदों जे बिथांमोना दिनै नेसनेल लेभेलनि जिथु पलिटिकेल पार्टिनि आन्दाराव बिथांमोना सेफ नङा। मानो होनबा बिथांमोना लासै मन'ग्लाबनो नागिरबाय थायो। बिनि थाखायनो बिथांमोना बेखौ नुनानै बिथांमोना दिनै गिखांनाय फैनानै निस्सय सेपारेट स्टेटनि इस्युखौ लानानै बिथांमोना लाफिनदों आरो। दा बिथांमोना पावाराव थानानै आन्दलन खालामदों। जोंनि बिटिआराव माने मानो हायाखै जोंनियावबो माने माखासे समाव साननानै नायोब्ला फैबाय थानाय समाव माने जि बर'फोरनि गोसोआव माने मोजां मोनग्रा बेनि बेलायाव जोंथ' पिएसअ लाना आन्दलन खालामबा जायाना। जोङो खिथुनाव बडिगार्ड लानानै जों सेपारेट स्टेट बिबा जानाय नङा। गोदो दिनाव बोरै आन्दलन खालामदोंमोन। गावनि जिखुनु ए क्लास सिटिजेन जिथु पावार मोननाय बेखौबो बिथांमोना मा खालामनांगोन हगारसारनांगोन। जाथिनि थाखाय जुदि बिथांमोना मावनोबा सोरनि आदर्शखौ लानांगोन उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शखौनो लानांगोन। जाय बिथाङा गावनि इनकाम टेक्स अफिसार साख्रिखौ गारदोंमोन जाथिनि थाखाय। जुदि जोंनि लिडारफ्रा फिन बेबायदि जुदि गारफिननो हायोब्ला दिनै जुदि प्रमद बर' बिथाङा जुदि गावनि नंखाय मोनसे बिटिआरखौ लानानै जुदि बिथाङा जुदि सेटिसफाइड नङाबा दिनैबो गारनो हायो। गाबोनबो रायजो राजा बिथांखौनो नेसनेल हिर' होनफिनगोन। मानो होनबा जोंनि थाखाय दिनै बिटिआरआ साफिसियेन्ट नङा होननानै बिथाङाबो मिथिगौ। नाथाय लाजिग' हायिनि थाखाय दिनै रावबो दिनै गनायना लानो हायाखै। जुदि बिथाङा जुदि जाथिनि सेन्टिमेन्टखौ रियेलि रिप्रेजेन्ट खालामोबा बिथाङा हायो गावनि पावारखौ गारनानै बिथाङा दिनै आन्दलनखौ स्टार्ट खालामफिननो हायो। मानो होनबा बिथाङा नुखाबाय बिथाङा दिनै बिजेपिआ सालायदोंना इउपिपिएलआ सालायदों जोंथ' रायजो राजाफ्रा नुखाबायानो। गतिके बिनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया। गणतन्त्र देश सानसे समाव बिपिएफ दंमोन दिनै इउपिपिएल फैबाय। जिखिनि दिन दङ मोजाङै सालाय खिन्थु बर' जाथिया सेपारेट स्टेट नङाबा जिरायनानै थाया बे सैथो। बेखौबो गोदान स्पष्टिकरन होनो हायासै बिथांमोना। दा राजुआ मा बुंदों जे राजु बिथाङा मा बुंदों जे बेखौ दिनै फाइनान्सियेल जोंहा माखासे सेंसन नांगौ। दा फाइनान्सियेल सेंसननि थाखाय जोंहा बिनि स्ट्रेन्थखौ जोङो रिपर्ट हरनांगौ होनना बिथाङा बुंदों स्टेटनिसिम। जिहेतु जोंहा बिटिसिआ फाइनान्सिं अथरिटि गैया। होमबा एस पार बिटिआर एकर्ड 4.3 बेहाय मा बुंदों जे डाइरेक्ट जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय जोङो फाइनान्स कमिसननिफ्राय जोङो लाबोगोन। होमबा बिटिआर एकर्डनि बबे मोनसे दफाया दा जानो थांगासिनो दं। बेबो मोनसे पावार अफ कनफ्लिक्ट। बिथांमोना बिटिसिनि खोथा बुङो। बिथांमोना बिटिआरनि फंसेबो बुङाखै। आरो नाय बिथांमोना बुंबाय थादोंबा जिखुनु मेसेज प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय एनि मेसेज दिनैसिम जेसेबां ओंखारदों सब प्रिन्सिपाल सेक्रेटारि। खिन्थु एस पार बिटिआर एकर्ड मा जानांगौ बे नट प्रिन्सिपाल सेक्रेटारि दिस शुड बि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार। होमबा बबे मोनसेया दिनै क्लियार। बिथांमोनहा बुंनो चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो होनना बुंदों। नाथाय बिथांमोननि जिखुनु नटिफिकेसन ओंखारनाय सब प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जों बिटिसिनि 2003नि सुक्तियावनो जोङो आगोलनिफ्रायनो जों बुंबाय थाखादों। होमबा बेहाय पावार अफ कनफ्लिक्ट माखासे नुजाफैबावबायना। दा बिटिआर गभर्नमेन्ट सालायदों ना बिटिसि गभर्नमेन्ट सालायदों। दा बिटिसि गभर्नमेन्ट जुदि बिथांमोना सालायदोंबा होमबा बिटिआरनि अबे मोनसे पावार एन्ड फांसनखौ दा बिथांमोना एप्लाइ खालामगासिनो दं। बेखौ राजु नार्जारि बिथाङा स्पष्टिकरन होथारनांगौ। बिथाङा बिटिआर गभर्नमेन्ट सालायदों ना बिटिसि गभर्नमेन्ट 2003नि एकर्ड मथे सालायदों बिथांमोना खिन्थु आं दासिमबो मोनसेबो माबायाव बिटिआर एकर्डनि मोनसेबो दफाखौनो बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव बिथांमोना बाहायनो हायाखै। दा बिनि जबाबखौ बिथां राजु नार्जारिया होथारनांगौ। बिथाङा बुंदों जे 16 डिपार्टमेन्टखौ माने नायनो थाखायसो डिसिफोरा नायजादों। बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा फैबावदों डिसिफोरखौ माने सेक्रेटारिनि माने चार्जखौबो होनाय जादों। माने बे बेलायाव जोंहा बर'फोरा माबाफोर बा जोंनि बिटिसि माबाफोर खहा जागोन नामा थाखानाय जि पावार फांसन बिटिसि
नङा खहायाथ' अजस्र जागोन मानो जागोन होनबानाय DCSP is not under the control of BTC आं होनबाय थादों एशिया रिपर्टनि थाखायल' बिथांमोना दिनै जानानै दङ बिथांमोननि प्रमोशननि थाखायल' दिनै BTCआ गोनांथि बायदि जाना दं दिनै पावार एन्ड फांसनखौ नायबाथ' बे BTC DCSPनियाथ' जोंनाव ट्रेन्सफार साबजेक्टआनो नङाना बे जाहैबाय आन्डार हम होमबा हमा सालायगोन ना जोंना BTCआ सालायगोन मैया राजु नार्जारी बिथाङा आरो मोनसे खोथा बुंबावदों जे DCSPआ बिथांमोना जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो रिपर्ट होनांगौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनो होगोन होमबा दा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार अर्थात जोंनि BTCनि आन्दाराव दं नामा बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बा CMनि खाथियाव बिथांमोना जबाब होयो जायफोर SPDC दङ राजु नार्जारी बिथांमोना बुंनाय दाख्लैनि जाथायखौ लाबो जोंहा मोनसे घटना जाना थांबाय जोंसारमोननि घटना बे जोंनि मोनसे एग्जाम्पल जोंहा सासे जाय जोंनि एडिशनेल SP बिथाङा देखा-देखि बेहाय इनभल्भ जाना दं होनना जों खोनाबाय थादों नाथाय बिथांमोनखौ दिनै मा जुदि पावारानो बिथांमोनाव जुदि होनांगौबा बिथांमोना मा तदन्त खालामगौ दिनैसिम बेनो रिपर्टबो गैया जेबो गैया होमबा दिनै जों DCSPनि पावाराव दं होननानै बोरै जागोन दाख्लैनि जितु फेक एनकाउन्टार केस दा फेक एनकाउन्टार केसखौ नायलाय नों सोर साबैसे ट्रेन्सफार जागो सोर साबैसेया दिनै एनकुवारिनि दिनै पारभिउआव दङ सासेबो गैया आरो दिनै BTC गभर्नमेन्टआ बिनि जबाबबो होनो हाया आरो मोनसे खोथा नाय जोंहा बिथांमोनखौ मा होनखो केजुवेल वर्कार हिसाबै एपइन्टमेन्ट होदों बिथांमोनाथ' टार्गेट फरगेटखौ होनो हायो मानो केजुवेल लेबारखौ होखो बिथांमोना बिनो मोननि एग्जाम्पल जे मास फेलियार टार्गेट फरगेटआ जुदि जोंनि BTR गभर्नमेन्टनि आन्दाराव दङबा मानो केजुवेल लेबार होखो फिक्सड मोनसे होनो हायो जेब्ला मोनसे पस्ट बा माबा मोनसे ओंखारगोन बे समावथ' बिथांमोनखौ अन कम्पेनसेसन ग्राउन्ड होनो हायो दिनै बिनो मोनसे प्रमान खालामबाय जे बिथांमोना बिनि कन्ट्रलाव गैला होननानै नाथाय राजु नार्जारी बिथाङा बुंदों जे माबा मोनसे राजखान्थि हान्जा पार्टिकुलार मोनसे राजखान्थि हान्जायासो रायजोफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय माखासे मिस इनफरमेसन रायजो-राजानो होदों होननानै दिनै बिथांमोना बुंगासिनो दं मिसलिड खालामदों होननानै दे जाम्बा जाम्बि मानसिखौ दिनै माखासे पलिटिकेल माइलेजनि थाखाय दिनै मिसलिड खालामदों खिन्थु नैबे पेपारालायथ' मिसलिड खालामाखैना नैबे पेपारा मिसलिड खालामदों रायजो राजाफ्रा नाय बे पेपाराथ' रायजो राजाखौ गोरों गोरा समाजखौ दिनै मिसलिड खालामाखैना सासेया बुंदों थांफ्लांदों सासेया बुंदों गभर्नमेन्टनि सुबिदानि थाखाय बेखौ होदों होननानै बबे मोनसेया सैथो दिनै एखे सरकारावनो थानाय बिथांमोननि दिनै पजिसना बेलेग बेलेग सासेया बुङो बेलेग सासेया मोनसे बबे मोनसेया सैथो दा रायजो राजाया बिथांमोननावसो जों सोंनांगोन जे राजु नार्जारी बिथांनिया सैथो ना बिश्वजित दैमारिनि दिनै फेसबुकाव टुइट खालामनाया सैथो जुदि जोंहा बिश्वजित दैमारी बिथांनिया जुदि सैथोबा बिथाङा गभर्नमेन्टनि जानानै स्पष्टीकरण बिथाङाबो होनांगौ मानो थांफ्लांमोनो इमान सासे डिप्ल'मेट अर्थात जोंनि एडमिनिस्ट्रेटिभआव थानायनि जितु दिनै मेकानिजमफ्रा बोरै थांफ्लांनो हायो बे सेक्रेटारि लेभेलनिफ्राय दिनै गनाय मोनसे अर्डारा थांफ्लाङो नामा बेथ' सासे गावबुरानि मोनसे अर्डार नङा हयथ' सासे VCDC चेयारमेननि मोनसे अर्डार नङाना बे जोंनि गभर्नमेन्टनि मोनसे दिनै मेम्बारा बोरै थांफ्लांनो हायो आरो 6 मास सिगाङाव बिथाङा बुंबाय 16टा डिपार्टमेन्टखौ थांफ्लांनाय बिनिबो दिनैसिम स्पष्टीकरण गैया रायजो-राजाफ्रा भेरि मास माने कनफिउजन BTR रेकर्डखौ लानानै माने एसेबां कनफिउजन माने रेकर्डखौ लानानै कनफिउजनखौ मानो जाया जानो दा बिथांमोना BTC एकर्ड मथे सरकारखौ रान खालामदों ना BTR एकर्ड मथे सालायदों नायलाय नों दा BTR एकर्ड मथे सालायोबाथ' जोंना प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानो मोनाना चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो जानांगौ दा BTC मथे सालायदोंबा प्रिन्सिपाल सेक्रेटारि थागोन नाथाय जों BTR मथे चिफ एक्जिकिउटिभ अफिसारसो थागोन दा अबे मोनसेया दा आंनि सोंलुआ बिसो गभर्नमेन्टनिसिम जे जों अबे मोनसे BTR गभर्नमेन्टआ सालायदोंना BTC गभर्नमेन्टआ सालायदों नंगौ दिनै नमेनक्लेचारखौसो बिथांमोना BTR होनबाय थादों नाथाय जिथु दफाफोर बिथांमोना लाना फैदोंमोन दा बिनि थ्रुयै अबे मोनसेखौ जों सालायदों जों कनफिउज जेनेरेल पाब्लिकफ्रा कनफिउज आरोना राजु नार्जारी बिथाङा माखासे बाथ्राखौ माने मिनिथावबो होनना बुंदों दा जाम्बाया रायजोफोरा जादों ना बिथाङानो जादों दिनैसिम जोंनि बर' सुबुङा जाम्बा नङा मानो जाम्बा नङा होनबा दिनै
जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट उपेन्द्र नाथ बिथां बड'फानिसिम दिनैसिम जों जिथु लामाफोर थुरिनि न'निफ्राय जों दिनै 2 ताला 3 ताला 5 ताला न'आव जों सफैबाय दिनै रायजो राजानि अननाय सिबिनायखौ मोननानै जोंनि दिनैसिम बे पलिटिकेल पार्टी बा दिनै बर' समाजा बिसिम सफैबाय रायजो राजाया दिनै मेगन खाना नङा दिनै पलिटिकेल लिडार बिथांमोनासो दिनै रायजो राजाखौ जाम्बा खालामनो नागिरदों दिनै रायजो राजाफ्रा बड'लेण्ड नांगौ होननानै जुदि लामायाव ओंखारबा गाबोननो थफ्ला थफ्लिखौ फैसा रां रुफाखौ बाद दोननानैबो बिथांमोना राजा लामायाव ओंखारगोन होमबा जोङो लिडारनि मेन्टेलिटिखौसो जों दिनै चेन्ज खालामनांगोन बिटिआर एकर्डनि की सेक्रेटारि मिस्टार प्रमद बर' दानिसो बिथाङा बुंदों जे बिटिआर एकर्डआनो माने बेसेबांबा गिदिर खामुआनो होननानै दा बेनि उनावबो रायजो राजानि माखासे गोनो गोथो माखासे कुइसनफ्रा मानो फैदों बेराफारसेथिं गामि दानख'नाय सोस'नाय बेनि बेलायाव माखासे कुइसनफोर फैदों नोंथाङा माखौ बुंनो होनना बुङो मा बिनि बेलायाव बिथाङाथ' मुङानो बेसेबांबा गिदिर होनना बुंदों बिटिआरखौ दा बिटिआर सुक्तिया अबे दफानि आन्दाराव दिनै साइन जानाय दा बेखौथ' जों बुंनो हाला बिथाङासो बुंनो हासिगोन जोंनावथ' दिनै मोननैल'सो जों कनसेप्ट नुदों जे जेरै बिटिआर बायदि जे मोनसेया जाहैबाय मा एनसिआर निउ केपिटेल रिजन बेथ' आन्डार इउनियन टेरिटरिसो जिहेतु उत्तर प्रदेशनि खावसे दिल्लीनि खावसे इउनियन टेरिटरि बे मोनसे कनसेप्ट मोनसेया जाहैबाय बिथाङा माखौ लाना बुंदों बेस्ट आइडियानो जाबाय गावबा गावनि पलिटिकेल डिफारेन्सखौ बाद दोन जिरायलाय सावरायलाय समाधान ओंखारगोन दिनै नों इउपिपिएल नों बिपिएफ सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपि होननानै जाया बेस्ट सलुसनानो जाहैबाय गावबा गावनि पलिटिकेल डिफारेन्सखौ आउट खालाम खौसे जा कमन जायखौ जों कमन प्रब्लेम बा जोंनि कमन आन्डारस्टेन्डिंआव फै लिडारफ्रा ज' जालायलाय आरो लोगोसे माखासे जातीय दलफ्राबो गाव गावनि इगनेस गाव गावनि जिथु प्रब्लेम आं साहित्य सभाजों रायलायनो हाया आङो टिचार एस'सियेसनजों रायलायनो हाया आं सोरबा एबसुजों रायलायनो हाया आं सोरबा बाथौ गुथुमजों हाया आं सोरबा ख्रिस्टाननि आफादजों हाया आं सोरबा कालचारेल आफादजों हाया बेफोरबायदि प्रब्लेमखौ दिनै ज्राब गारनानै गावबा गाव मोनसे बुजा फरायाव फैनांगौ आरो होमबानो जोंनि बर'नि जाथि समस्या थाबैनो जोबगोन 8था स्टेटखौ लानानै बिथाङा जोंनि नै बिटिसिजों रुजुदों बिटिसियाथ' मा दिनै डिग्रेडसो जानो थांगासिनो दं होमबा बिथाङा बबेखौ लानानै गौरब दा जोंना नाय बिटिआर कनसेप्टआ न'वेर एप्लिकेबल मोनसे कुइसना फैबावदों माने बिटिआर एकर्डखौ जुदि लानानै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय गैयाबा फिन खेबसेबाव सोमावसारनाया जाफिनगोन नामा आरो जुदि जाफिनोबा बेसेबांखिनि गोनांथि दङ नैबे समाव सोमावसारनाया दिनै आं बुंनाङा बा सोरबा बुंनाङा दिनै गासिबो जोंनि बर' रायजो बिदा फंबाय बिमा बिफा आदै मादै बिब' बिनानाव जायनि थैयाव दिनै बर'नि थै दङ गासिबो जावरिखाङो बड'लेण्ड होनबानो जावरिखाङो खारन जोंखौ दिनै बे बड'लेण्ड सोदोबानो जोंखौ खौसे लाबोबाय थायो दिनैसिम बर'आ गावस्रानानै दङब्लानो जेब्ला बड'लेण्ड सोदोब होनो जाथिया खौसे जायो आरो बेखौ बारा सम नेनानै थानाय नङा रायजो राजाफ्रा मानो होनबा दिनै राजनितिकआ दिनै उलुट पालुट जाबाबो जेब्ला बड'लेण्ड सोदोबखौ खोनायो सानसे समाव रावबो नेताखौ नेया सोरबा बिपिएफखौबो नेया सोरबा इउपिपिएलखौबो नेया जाथिया जेब्लासिम बर'नि थै थागोन होमबानो राजा लामायाव ओंखारफिनगोन नाथाय बिटिआर एकर्डनि की सिगनेटारि प्रमद बर' बिथाङा बे एकर्डआव फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ मोनसे सोदोबखौ लिरनानै लाबोदों बेनि उनाव सोमावसारनाय बा आन्दलन खालामनाया बेसेबांखिनि पसिबल बेथ' प्रमद बर'आ गावनि मोनसे चिप मेन्टेलिटिनिसो बे एकर्ड बायदि आं सानो मानो होनना बुङोबा नों नाय मोनसे जाथिनि थाखाय अबेबा मोनसे एकर्डआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जानो हायो नामा दिनै बुहुमा इसेबां डेभेलप जादों बुहुमा दिनै जोबस्रांनानै दिनै अखाफोराव थांनो नागिरदों अखाफोराव रायजो राजा जाहैनो नागिरदों जोंनि बर'लेण्डआ दिनै जोंनि थामोनथानि थाखाय जों दिनै नामजारिनिफ्राय लानानै बर' बिमा रावनि बुंनो थाखाय जों आन्दलन खालामनानै इन्टारभिउ होनायफ्राव दिनै जोंनि बर' बिमा रावनि थाखाय उसुबिदा दिनै जोङो 8 शेड्युलाव दिनै राव बुंनाया दिनै जों बुंनो मोनसे स्कप मोनाखै बेबायदि अबस्थायाव जुदि बोरै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जानो हायो बेयो दिनै जोंनि बर'फ्रा मा जायो फेमिलि प्लेनिंखौ बुंनांगोन आं सासे सानै मेक्सिमाम सासे गथ' खाङो बेहाय मा जाहैदों दिनै जोंनि बर' मिडियामनि स्कुलफ्रा थैलांनो हमदों प्राइभेट सेक्टराव बांसिन हरो दिनै
सरकारा मा खालामदों जेराव जेराव स्कुलफ्रा दिनै स्टुडेन्टफ्रा खमायलांनो हमदों बेखौ बिथांमोना एमेलगेसन खालामदों एमेलगेसन खालामनाय लोगो लोगो मा पस्टआबो दिनै आल्टिमेटलि मा जोबनानै थांदों आरो बे पस्टखौ अबा ट्रेन्सफार खालामनानै हरगासिनो दङ दा बेहाय मा जायो जोंनि दिनै बिमा राव जेराव गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा दिनै प्राइभेट इंलिश मिडियाम बा अबा एसामिसानो बुं अबा राभानि जिखुनु एनि इन्डिजिनियास मादार टां दिनै बिथांमोना मा साग्लोबजानायनि लामायाव फैगासिनो दं मा अर्थात इंलिश मिडियामानो होन सोरबा हिन्दी मिडियाम होन जेराव नोङो सेन्ट्रेल स्कुलाव गोरों गोरोंनि फेमिलि बा न'खरफ्रा हरगासिनो दं दिनै गोरिब गुन्द्रानि साबैसे गथ' दङ खामला मावनानै जाग्राफ्राथ' इंलिश मिडियामाव होनो हाया दिनै मा बिथांमोननि थांना थानायनि बा सोलोंथाइ लानायनि राहायानो दिनै बर' मिडियाम दा बेखौ जोंहा जातीय दलफ्रा नोजोर होनांगौ नङाबा मा लासै लासैनो बे गोमालांगोन आरो लोगोसे मा जानो थांगासिनो दङ दिनै प्राइभेट सेक्टरनि नामाव जोंहा अनेक स्कुल जोंनि गेजेरावनो जागासिनो दं जेरै मा उपेन्द्रनाथ एकाडेमि जोंहा बाथौ आश्रम लोगोसे थिग बेबायदिनो फिसा फिसा माखासे गाव बेक्तिगत दिनै प्राइभेट सेक्टराव खुलिनाय बेहाय मा जादों बिथांमोना नंगौ क्वालिटि इडुकेसनखौ होदों आरो मोनदोंबो आरो लोगोसे रिजाल्टआबो बिराद मोजां जादों खिन्थु बेराफारसेनाय जिथु गभर्नमेन्ट स्कुला दिनै थैलांनायनि लामायाव फैगासिनो दं आरो बिटिआर रेकर्डआ बर'फोरनि जा गांनाय उखैनाय दङ जातिनि जा एक्सप्रेसन्सफोर दङ बेफोरखौ फिलआप खालामनो हागोन ना हाया मानो होनबा मर्निं सज दा डे होननाय मोनसे इंलिसाव दंना जोंनि दिना बोरै थांगोन जों नुखाबायानो दिनै जेसेबां नटिफिकेसन ओंखारगासिनो दं मोनसेनिफ्राय मोनसेनिफ्राय जोंनि बर'खौ दिनै मिनिहोनायनि मोनसे नटिफिकेसन नङा जोंनि बर'खौ दिनै दुखु होनायनिसो मोनसे नटिफिकेसन ओंखारगासिनो दं दिनैसिम रावबो गोरों गोरा जाया बुजिनो हानाय मेलेम दङ जाथिखौ लानानै साननो हानाय दङ सासेबो गोरों गोरा गोजोननाय गैया मास 15 दिनसो सिगां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बाइट होदोंमोन जे जों जि हायाव थायो बियो जाहैबाय जोंनि बर' राभा कार्बिफोरनि हा दा बाथ्राया जाहैदों जोंनि गोदोनि ट्राइबेलफ्रा अर्थात जोङो दिनै राभा कार्बि बर' जोङो ओरैबायदि स्मल मेन्टेलिटिखौ लाना थांना थायोमोन जे जों थानो मोनबानो जायो जोंहा अफिस आदालतनि जेबो गियान गैया दिनै मा जाहैदों नामजारि खालामनो बिमा बिफानि नामखौ जों हायाव थिखांनो होनबानो जों जेबो गोसो गुना जों मोनजानांगौ जानांगौ थानांगौ दिनै मा जादों ओरैबायदि मोनसे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव दिनै हानि मोनसे नाट'नि अर्थात दिनै हाया खमायलांनो थांगासिनो दं बे अबस्थायावसो दिनै ट्राइबेलफ्रा दिनै गिखांनाय फैदों जे जोंनि हाया सुरक्षा जागोन ना जाला दिनै बेबायदियावबो जोंनि माखासे जातीयताबादि दल अर्थात दिनै UPPL नि दिनै दैदेनगिरि बिथां जोंहा प्रमद बर' लोगोसे UG ब्रह्म बिथांमोना जातीयता दलनिफ्राय जातीयताबाद मोनसे संगठन बिनिफ्रायनो थांनाय बिथांमोना दिनै बर'नि थाखाय जुदि मावनो हायाबाथ' दिनै जों बिथांमोन सानसे समाव जों सोमखारिगोन मानो सोमखारिगोन होनना बुंबा बिथांमोना मा कमिटमेन्ट लानानै थांदोंमोन दिनै मियादि हाखौ दिनै खालामनानै होगोन आरो जाय बिथांमोना दिनै मियादि हा गैया बिथांमोननो नामजारि खालामनो हागोन न'खर न'खर साख्रि होगोन मा बेफोर दिनै रोखा जानानै दं इस्ताहारफ्राव दा बिनि थाखायनो आं मा सानो जे बिथांमोना बर' रायजो राजानि दुखु दाहा गांहाबना थानायखौ बिथांमोना जुदि बुजिनो नाजायाब्ला खिन्थु फिनखौ रायजो राजाफ्रा निस्सय होखागोन आरो बिथांमोना बिनि थाखाय रेडि जानानै था